তিনি आंटेके साख्लाय मुसुगो अब चिनिं बलाय खबर काहाम जे माइग्रेंट लेबार जों नुखा प्राय 28,000 28,000 हाय फातार दंगो जों हिसाब माखा 28,000 नि ऊपर अब तिप्रासा वानसा मिलगै अब फातार बरो सामखाय दंगो माइग्रेंट लेबार आउटसाइड द स्टेट आरो बिसिङाव 3 पॉइंट चिनि हिसाब माखा जों 15,862 जन 15,865 बर' तिप्रा केफिल फाइका चिनि माइग्रेंट लेबार बरनो बाहायनो जों वानसक दङ दिनै सरकारनि बाबे जों बर' ताम खायमा जोंनि स्किम कैसे जों मानखा प्रधानमंत्री एमप्लॉय जनरेशन प्रोग्राम MPEGP अब कैसे स्किम दङ आ स्किमनि माध्यमे बिसिनि जों जे चिनि फातारो सामतां थानाय रक गोबां स्किल दंनाय रक बर माबे जों द वानसक दङ जों बरनो सरकारि बाबे जों बर लोन दिनाय ते बरनो जों सेल्फ एमप्लॉयमेंट नि बागै जों बरनो जौगानाय जों दिनै कैबिनेट मीटिंग जों पास खालायखा ते गोबां स्किम दङ आ स्किम न माना बागै जों कैसे दिनै हेल्प डेस्क जों कैसे खुलावनाय जों अब जों सालायखा ते प्रोटेक्ट जागो जों दिनै मार्केट सेंटर SDM ऑफिस ब्लॉक ऑफिस जों आरो जों नोटिस टांगै रिनाय ताम ताम स्किम जों एवेल खायमा दिनै माइग्रेंट लेबार नि बागै जों ताम ताम स्किम दं अब जों जत्तनो टीवी राव सानाय ते दिनै ब्लॉक SDM ऑफिस DM ऑफिस जों आबनो जों एडवर्टाइजमेंट खायरिनाय आबगै आं जत्तन कयनाय ताबो दरतै 15,000 नि ऊपर दिनै फातानि फाइजाब फाता तीन तिप्रा बरावनो बर फातारो एकदम सामताङै दंमानि बर लॉकडाउन नंगै बर मा फाइखा बर कामरो मालिया आबनि बागै जों बने बां व्यवस्था खायनाय बागै जों दिनै मन्त्रि सभागो दिनै कैबिनेट मीटिंग को पास लायखा गोबां मा स्किम दंगो आ स्किम न जाते चिनि बररक तिप्रा सारक जेकुनु बररक आबनो एवेल खायमानो आबो सुजुग ना मानो आबनो जों हेल्प डेस्क लायनाय तैबो निरक BDO ऑफिस जजु खायदि DM ऑफिस जजु खायदि SDM ऑफिस जजु खायदि जे बरक फातानि फायनाय तु काममाया आबरनि बागै जों काम रिनाय आबो जों दिनै सरकार सालायखा तैबो जे रेशन कार्ड मायाराव आव कैसे बेलाय खर काहाम ताफोन जों रेशन कार्ड करै गोदोमा बोसोर फाता थां दंमानि बनि फेमिली सहबो थां दंमानि निने बेंगालुरु हायद्राबाद मुम्बाइ दिल्ली गोबां जागो चेन्नाइ राव थाङै दंमानि बरनि रेशन कार्ड माया आबरनि भाइ जों रेशन कार्ड दिना बागै जों सालायखा जे बरक ताबो फनो रेशन कार्ड करै बा भोटार कार्ड करै तंनायनो निरक जजु खायदि जों आबनो जों कैम्प खालायो जों SDM साख्लाय रेखा DM साख्लाय रेखा बरनि इमिडिएटली जों साइमनो जेकुनु सुबिदा ना हाखाय हेल्प माना हाखाय जों रेशन कार्ड नांगो एक नम्बर ते चिनि भोटार कार्ड नांगो ये गोबां मा जों नुखा जों बररो नि यागो रेशन कार्ड करै आबंगै बरन जों सुबिदा थगिया आबो जों दिनै सालायखा आबंगै जों सरकारि बाबे जों हेल्प खायनाय जे बरक रेशन कार्ड करै बा भोटार कार्ड करै आबरंखाय न इमिडिएटली न SDM जजु खायदि DM जजु खायदि तैबो जों लोकल लिडार जजु खायदि जाते न इमिडिएटली आबनो जों माना नांनाय आबो माय हांख्लाय जों कोनो सुजुग सुबिदा रना बागै आबो बादांनाय आबो जों दिनै मन्त्रि सभा सालायखा कैबिनेट सालायखा जे बरक रेशन कार्ड करै रगनो इमिडिएटली जों रेशन कार्ड रना बागै जों चेष्टा खालायनाय आबो कैसे दिनै बेलाय खबर काहाम आबनि बागै आं जत्तनो कयो जे चिम्बराव फातानि फाइनाराव निराव जजु खायदि निराव मा जों गोबां पेकेज जों खाय दङ ननो जों लोन दिनाय गोबां माध्यमे जों लोन दिनाय दिनै ST कर्परेसन दङ दिनै माइनरिटी कर्परेसन दङ गोबां मा SC कर्परेसन तै गोबां मा साबलम्ब इंडस्ट्री स्मॉल स्केल इंडस्ट्री ओमफ्राय गोबां मा जागा दिनै अब दङ जों मानानि बागै जों दिनै लामा दङ आबो आं कयनाय जत्तनो निराव सरकाराव जजु खायदि ननो जों रिनाय जेबराव माइग्रेंट लेबार दीर्घ बছর जे फारा थां दंनाय राव बरनो जों साहाय्य खानाय बागै दिनै प्रधानमंत्री एमप्लॉय जनरेशन प्रोग्राम MPEGP आ स्किम हते जों रां मोननाय मनो आं कयो जाते जों जत्त साइमना जों लकडाउन नि बागै प्लस कोरोना भाइरस नि बागै आफर बफर पाइनि जों ताबो साइमिया दिनै बेलाय खाना मा संसा चिन्ति बराबो तैबो बाराय दङ दिन पटे दिन बाराय दङ आबंगै जों जत्तनो जाते सोशल मेंटेन खालायो प्लस दिनै तमुं चामुं जाते जों गाहामखे दंगै
जाते जों साफ सुथरा तंगई आबनि बगै आं जतन कयनाय एस ए ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार आं जतन कयो जाते जिनि सरकारनि जे आइन कानुन सिनामानि आबनि मानेगै चले खेबलाय हामनाय आसने आनि कयमो तै साख्लायमो हामबाय।